खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाब बर' हारिनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांनि केसआ सुप्रिम कर्टआव रिजेक्ट जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनानै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव मैया बनसुआ धरना होनाय हाबाफारि लादोंमोन। बनसुआ आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनानै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव 3 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लायो। क'क्राझार जिल्लानि सिम्बोर गामि ओनसोलनि थागिबि बोस्रां बसुमतारिया PhD डिग्री लानायाव जाफुंसार जानो हाबाय। सिम्बोर गामि ओनसोलनि सिङाव थानाय 2 नं फाख्रिगुरि गामिनि थागिबि बिनय कुमार बसुमतारि आरो प्रतिमा बसुमतारिनि फिसाज्ला बोस्रां बसुमतारिया मिज'राम मुलुगसोलोंसालिनि लाइब्रेरि एन्ड इनफरमेशन साइन्स बिफाननिफ्राय डक्टरेट डिग्रीखौ मोनफुंनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। बोस्रां बसुमतारिया डक्टरेट आनजादाव 2021 इं मायथाइयाव जइन लानानै 3 बोसोरनि गेजेराव मोन 13 स्कप इन्डेक्स जार्नेल आर्टिकेलफोरजों लोगोसे गासै गं 27 निबो बांसिन आर्टिकेल पाब्लिकेशनफोर आरो गोबां नेशनेल इन्टारनेशनेल कनफारेन्सफोराव बाहागो लानानै जाफुंसार जानो हादों। मख'नो गोनांदि बोस्रां बसुमतारिया गं3 गुबुन हादोर जेरै मालयेशिया, फिलिपिन्स आरो बांलादेशआव खुंफुंनाय इन्टारनेशनेल कनफारेन्सफोराव बाहागो लादोंमोन। आथिखालाव बोस्रां बसुमतारिया बाक्सा जिल्लानि बिबि किसान कलेजाव लाइब्रेरियाननि हाबा मावगासिनो दङ। क'क्राझार आरो धुबुरी जिल्लायाव स्पेसियेल टास्क फर्स STF आरो पुलिसनि मोनसे अपारेशननि गेजेरजों जिहादी आफादजों सोमोन्दो 7 सुबुंफोरखौ हमदों होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय सुबुंफोरनि मुङा क'क्राझारनि नुर इस्लाम, हामिदुल इस्लाम, मजिबुर रहमान आरो धुबुरी जिल्लानिफ्राय इनामुल हक, आब्दुल करिम। मख'नो गोनांदि हमजानाय सुबुंफोरनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय गुवाहाटीसिम लांनाय जाबाय होननानै मिथिनो मोनदों। मन्त्रि अशक सिंघालआ गोदानै थिसनजानाय सावस्रि मन्त्रि महरै बिबान लानायनि उनाव धिकाजुलि खोन्दो जौगाखां मावख'गिरिखौ हुमखि होदों। जायगानि MLA एबा मन्त्रि अशक सिंघालखौ गोदानै थिसनजानाय सावस्रि मन्त्रि महरै बिबान लाखांनायनि उनावनो गावनि नखरारि बियाब धिकाजुलियाव सौहैनायनि उनाव रागा जोंनाय नुनो मोनदों। धिकाजुलि त्रिमुर्ति अडिट'रियामाव अरुण'दय 3.0 आरो पन्चायत नेहाथारिफोरा सोरखारि हाबाफारिफोराव नुजाथियैनि थाखाय रागा जोंनानै ब्लक जौगाखां अफिसारखौ हुमखि होयो आरो बुङोदि आं धिकाजुलियाव बेबायदि खामानि मावनो होनाय नङा होननानै गोख्रों बिबुंथि होयो। ग्रीन बड'लेण्ड मिशन बिथांखिनि गेजेरजों मैया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास टाइगार रिजार्भ साखाथि बारेंगाबारियाव रिक्लाइमिं दा क्लाइमेट फर ए रिसाइलेन्ट एन्ड सास्टेनेबल फिउचारनियाव ओनसोलनि थागिबिफोरखौ लाना सांग्रांथि मेल खुंफुंदों। सांग्रांथि मेलाव बड'लेण्ड ग्रीन मिशननि बिथोनगिरि मनरन्जन दास लोगोसे मिरु UPPL दोलोनि बिबानगिरि हान्थिगिरि नार्जारि लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा बाहागो लायो। उदालगुरि जिल्ला एबसुनि 50थि बोसोरसालि जथुम्माया मैयानिफ्राय जागायबाय। उदालगुरि जिल्ला नोलोबारि दख'रानि सिङाव थानाय लाल बाहादुर शास्त्री हाइस्कुलनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों मैयानिफ्राय 18, 19 आरो 20 दिसेम्बर 50थि बोसोरसालिया जथुम्माया जागायबाय। मैया फुंनि समाव आरमेन्द्र स्वर्गियारि गोसोखां गाहाय दरखंखो बेखेवना होयो धोनस्री बियाबनि TCLCCनि मासिगिरि रुजुगोरा मोसाहारि बिथाङा दाहाल खुंगुर बसुमतारि गोसोखां गुबै जौसांखौ बेखेवना होयो धोनस्री ब्लक UPPLनि आफादगिरि रतेन्द्र दैमारिया खनेन्द्रनाथ बसुमतारि गोसोखां थान्दै हलखौ बेखेवना होयो रायदाव आफादनि लोगो मासिगिरि देबेन्द्रनाथ बसुमतारिया बिश्वनाथ बसुमतारि गोसोखां जामुंसालिखौ बेखेवना होयो रायदाव आफादनि लोगो मासिगिरि बिश्व उपाध्याया।
तामुलपुर जिल्लानि बर' बाजार सेसापानि जथाइ बाथौ थानसालियाव कुमारी काटा बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 31थि बोसोरारि जथुमा खुंफुंनो साखाफारा जाबाय। 2 दिसेम्बर दाननि 20, 21 आरो 22 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंना हरनो जानजि खाफ्रादों सेसापानि ओनसोलनि रायजोफोरा। 22 दिसेम्बर खालारखालि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि परमेश्वर ब्रह्म, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं आफादगिरि कान्तेश्वर बरगयारी लोगोसे गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोनखौ मिथिनो मोन्दों। कुमारी काटा बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 31थि बोसोरारि जथुमायाव दोलै नोगोरै बयखौबो बाहागो लाफैनो खावलायहरदों सेसापानि जथाइ बाथौ आफादनि बुंथिगिरि बिरन स्वर्गियारी बिथाङा। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।